खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि माखासे गोनां खौरांफोराव दङ रंजालि बैसागु फोरबो बुब्लियाव क'क्राझाराव बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोसावदों। सान्थि गोजोन सुक्ति बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबिफोरनि केसफोरखौ लानानै प्रमद बर' बिथाङा माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि हारिमुवारि रैखाथिनि थाखाय सोरखारा अनसुंथाइ होगोन होनना फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सा 54 बारग' एनडिएफबिनि निया केस नांना थानायखौ आसाम फारसे लाबोबाय होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आरोबाव बिटिआर सोरखारा जाफुंसारनाय बुङोब्ला बिटिआरआव गोजोन लाबोनो हानाय जायखौ थांनाय सिगांनि बिपिएफ सोरखारा फेलें जादोंमोन। बिटिआरआव असान्थि आरो दाङाबाजिखौ बिपिएफ सोरखारा सुस्रांनो हायाखैमोन होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया एक्स एनडिएफबि सोद्रोमाफोरनि मोन 9 निया एक 2008 केसफोरखौ आसामनि रायजो सोरखारनिसिम दैथायहरफिननायनि थाखाय भारतनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावहरदों। एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनआ खौरां मेलनि गेजेरजों थांनाय साननैसो सान सिगां समाजारि बिजों फेसबुक, वाट्सएप, इनस्टाग्रामाव गुबुन गुबुन हारिफोरखौ लानानै सोंखारिनाय सुबुंफोरखौ रायजो राजाफोरा हमनानै साजा होनायखौ नुनो मोननाय जादों। रंजालि बैसागुनि समावनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरि बरुवाफारा गामिनि नरसिं ब्रह्मनि बिसि रिंखि गयारिया गोमानानै दङ होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय 13 एप्रिलनिफ्रायनो बहाबा खारखोमानानै दङ रिंखि गयारिया। बेनिखायनो रिंखि गयारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 6374267948 आव फोनांजाब खालामनानै फोरमायहरनो खावलायहरदों फिसाइ नरसिं ब्रह्मआ। दुलाराय आसाम नाङैनो बर' हारिनिबो देरसिन फोरबो बैसागु फोरबोखौ बिश्वनाथ जिल्लानि गहपुरनि सत्र जयपुर गामिनि खृष्टान धोरोम सिबियारिफोराबो रंजालि बैसागु फोरबो फालिनाय सावगारिफोरा समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि अलंबार मुसाहारि बिथाङा खौरांगिरि मेल लादों। चिरां जिल्लानि आमटेकायाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमियाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन। लाइमोन लिरगिरि गौथुमनि 7थि गायसनथाइ सान, 7थि बोसोरारि जथुमा आरो 16थि लाइमोन दानथामारि जखनथाइया फैगौ 5 आरो 6 मे 2025 इं मायथाइनि खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजागोन। बे जथुमाया गोसो गुदुं लाइमोन लिरगिरिफोरखौ गोसोबायदि बाहागो लानो खावलायहरदों गाहाय नेहाथारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों। जमदुवार बिटिसि बियाबनि बारजाबिल भिसिडिसिनि सिङाव थानाय मोनथाम बुथआव गाव सल' अभियाननि हाबाफारिखौ जमदुवार मण्डला लाजेननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदों क'क्राझार जिल्ला बिजेपिनि नेहाथारि राहुल नार्जारि, क'क्राझार जिल्ला आदिबासि मर्चानि आफादगिरि काइन कुमार हेम्ब्रम, लोगोसे जमदुवार मण्डलनि आफादगिरि सुजित मोसाहारि, गाहाय नेहाथारि बिनन्द बसुमतारी, गाहाय नेहाथारि निमु टुडु, लोगो आफादगिरि प्रदीप टुडु, नेहाथारि सुबन बेरसा आरो गोबां बिबानगिरिफोरजों लोगोसे बुथ मोनथामनि रायजो राजाफोर। लोगोसे बे हाबाफारियावनो 2025 इं मायथाइनि मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय फरायसुला आरो फरायसुलिफोरनो मान बावनाय हाबाफारि खालामदोंमोन। रंजालि बैसागुनि समाव मोनसे गोजोनथाव खौरां बकाघाटनि एसडिपिअ बार'र बर'आ अपेन आरो जिअ मोननै थाखोआव सनानि मेडेल देरहानो हादों। कचियाव खुंजानाय अल इन्डिया पुलिस बेडमिन्टन
आरो टेबोल टेनिस क्लास्टार मीट 2024 निफ्राय 2025 मायथाइयाव अपेन आरो जिअस मोन्नैबो थाखोआव सनानि मेडेल देरहानो हादों बाक्सा जिल्ला बकाघाटनि एपीएससी एसडिपिअ बार'र बर' बिथाङा। मिरु हान्थामेला बिफाना ट'लगेटनि थाखाय माखासे गोदान नेमखान्थिफोर फोसावदों। 1 मेनिफ्राय हादोरनि गासैबो ट'लगेटफोरखौ बन्द खालामसिगोन होनना खौरां मोन्दों। फास्टेग सिबिथायाबो बन्द जासिगोन। फास्टेगनि सोलाय जीपीएस बिखान्थिनि गेजेरजों ट'ल टेक्स लानाय जागोनखौ मिथिनो मोन्दों। गासैबो गारिफोराव अन-ब'र्ड इउनिट फज'नायनि बिखान्थिफोर थागोन। बे खौरांखौ फोसावदों मिरु हान्थामेला बिफाननि मन्थ्रि नितिन गडकारि बिथाङा। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।